tamje omhai boyso ishor bumtui khlai silia omhai boyso buma buphabai tunglo lokhe tongnani buma bukhani maya sawai bongni hamjak mungnani omhai jarawa belai ki khari susu sung je nukha je norok media ni bisingtui sung nukha boni bagai ang বিশেষ করে মিডিয়া নিচিনি তাখক সনা বলে কি হামবাই মারwa হায়া হাঙ্কাই जों মিডিয়া যদি গ্রৈ হাঙ্কাই ও বড় রত্ন অমহাই যে সুগ্যাংজা जोंहाय पारा बिसिं लाई दंनाय बर'रा अमहाय केना जों सियां लाई दंखामो सुबानान मुसुखना खा दंखना जों सुबालाय मानला खामो बने बागने जों जे मिडिया नि बिसिं तै नुबाय जे अमहाय चलायरा अमहाय बयस बुमा बुफावै करवै मुथुजाकनानै जारावा बुमा बुफाबाय गोबागै थुनानै जारावा खारिक सुसु खालायै बुमा बुफाजों बेफोरखौ थिनि खालामखा फेवा साइनियाव गायथ' खायदि सत्ता मुखायजों सिया बने बागैना जों दिनै मिडिया रं माध्यमनि ब्लाय जों बारा जे जों वान टु लायै हठात मियानि सालाता खायदि जोंबो थांनायनायलेनो जों अ जागा थांनायनायै बरकबा जे मानसा जों अर बुइहाय गोनाङै फैमेनिया जों अ जागावा सिनि बाराना रनानि फैमा बुइया फेबा जों जे मानसा सिनि खाबाय खाका हामबाय खा कुवारबाय जों जे मानसा सिनि सुबानानै जों फैमेनिसे जों अ जागावा बनिसे ताइबो ग्रैबो दंखना बनिसे ताइबो सुगियाबो दंखना बनिसे ताइबो बिपद नै खलाय दंनाय ताइबो दंखना फेबा अबजा अबहायरा मिडिया सिनि फोकास खाया मुजे बनि बगै मिडिया रंनि सिनि दंना जों अ जागा जे मानसा सुबाना फैमेनि अ जागा जों साइमानो खोनागा जों लामाव बा जों मिडिया रक्तै नुखा बर' गोबां मा किसे मिसा सुबालाय दङ फेबा जों सुबा माने हेता किसे बुनि हायखि जुदाखि जों मा सुबालायखा जों वान सुबाने तीन रक बाय फैना हनाय केले जों अर साइमा सिनि खासुसा एमएलए बिसोरखौथ' बिनि बिसिंनिफ्राय जों तीन फैनानै खोनागा ओमफ्राय जों टारगेट मोन तीन दंने फेबा जों तीन दकनिसाय अब नु खंने गायसे सामु अ जागा जों माइरं किसा फिल्टार गला हायके सिंटेक्स चेयर बा फेन्ड अब हायके जों जे मानसा दल मिलुइ जों अर जे मानसा जादले जे मुसुम माने सुबा लायखा बने बागे आं तिनि अबन कयने मुसुनाय जे अन खुंनि बर' रक हायके बिनि ताखु गोबां सबलि रक दंमार जुबां मिथिना अबन खुंनि दंनाय जों अर जे मानसा सिनि खाका हामबाय सुवा मानो नरक शिकार खायदे नरक यासा जादे जों जे मानसा सिनि सुवा मानो नरक यासगै खाक खुबाय यासगै नानि बने बागे जे जों मान माने सुवा माने अबन नरक बखाबाय संकष्ट खालायै कायथर हाके नरक जार जार बिसास खामे ननि मताय ईश्वर कायथर जेखुनु जागा नरक सुरिदे जों अम हायकेना सारा तिरपुराव अम हाय जुगिया कलाय दंनाय मासे मांनि कलाय दंनाय जत्त जों तिप्रा साराव जत्तनो खाक वारबाय खाक हामबाय सुबावै जों जत्त जागाना ताइबो बर'रकनो जों हेल्प खायमानो दिनै नरक दिनै बांगोया नरक सुरिदे सानदे ताइ अब हायके सारा तिरपुराव जेखुनु बरफ जेखुनु एरियाव कलाय दं हांखाय नरक मिडियानि बिसिंतै नरक फोकास कलाय हांखाय खाकवा खाकाहाम सिनि बर'रक ताबुबो दंखो ताबुबो सिनि खाकाहाम दंनाय रक बा खाकवा दंनाय रक जोंर ताबुबो दंखो ते कैसा अर परिचय जे सिनि समर बा गोबां मा जागा जों माइखै गोबां मा जागा सुबाय दं अब हायके दिनैबो ब जागाव बनिजोना जोंनो खाना होनो खोनाबाय बनिजोना बिनि जे चुक्तै बब जागाव सिनि दानखाय बना कुइला परिचय गजाले बनि बगै आं गबन फैनाय जे मानसा सुबामु नरक खाबाय सुबादे ताइबो मान खांखाय ताइबो बिपद खांखाय बा नेक्स्ट नं ताइबो सामु खांखाय जों नरकनो जे मानसा सुबानाय बनि बिसिंतै जों गोबां मान खोनाका जे असराय रकने भबिष्यत असराय रकने भबिष्यत तामु खायनो होनै बोसोर जरा गोबां बरफ कक लायका बोसोर जरा नरक गार्जेन में कक खालगा जों गबो फाइमेन्ट नरक बासुर कक सालायनाय बनि बगै जे मानसा एस एन पार्टी आईपीएफ नि एजीएस नै हेके आंगरनि बीएससी चेयरमैन नै कुमलो रगा गवर्नमेंट स्कूल दंगो जुदि मानजा हंगे आरो रकना जों सुजतै दाइ माने हेल्प खायमाना आबाहाय जों नायलायनाय बनि भबिष्यत कुनु दिनो हामिया थांथों काहामुङै थांथों अरनि बिसिङाव आं तिनि अरन कयने बिनि मामा सं
bini susu chang ka tang dong ni bar me bishin ti 제가 뭐라 헬 크면은 너라 참고 태바나 또 뭐라니 보비 셔도 참고는 또 너라 그냥 거기서 어버 뭐라 갖고 와봐 갖고 한번 쇼 하는 한년 막는 만 하는 한이 딱 키비 전에 피하고 어버 봉니 보비 셔 봉니 티는 거 얼어 거터는 탄더니 봉니 참고 태바 잡는 거에 안놈이 또 거기서 안 기세 pak samne skna kambai jot ti probashina hakretin bukung barana mong place ang college diploma satung ready ang kisah kesal kita sekarang sini umolong division에 assistant secretary yang tongo sini jirene division이